जाहैबाय मोननै जायगानिफ्राय फैदों जोंहा सुखानजरा 112 बर्ड सेन्टारनिफ्राय 18 न'खर दिनै आंजों फुराना बिपिएफनि कार्जकर्ताफ्रा आंजों जयनिं जाफैदों आरो मोनसेया जाहैबाय सिउगुरि सालबारि 58 बर्ड सेन्टारनि दिनैहाय 9 न'खर आंजों जयनिं जाफैदों बिथांमोना गोदोनि फुराना बिपिएफनि खाजोबमोन दा बिथांमोना फिन दिनै आंजों फैनानै बिजेपिनि बे न'खरफ्रा मेम्बार जाफैबाय बेनि थाखाय आङो बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरो आसा खालामदों आरो गोबां फैबावगोन आं नोंथांमोननि सिगाङावबो बुंखादों आंजों जयेन लाग्रा मानसिफ्रा गोबां दंबावो आरो आंहा गावखौनो आं दुगासो बुंनानै लानाय जायो आंहा साइलेन्ट भटार्सबो बिराद गोबां दंखायो आरो दिनैनि दिनाव बिजेपिनि जेनाखि खामानि मावनाय दांनायखौ नुनानै गुबुन हारिफ्रा आंजों दिनैहाय 65% अलरेडि दंखायो जेब्लाना टिकेटआ डिक्लेयार जायो अब्ला बर'फ्रा आंजों आरो 40% फैगोन बेखौ आंहा बिसास दं दिनैहाय आंजों 28% बर'फ्रा आंजों जयेन जाबाय ओंखायनो बनरग समस्थियाव जिखि पार्टियानो गोरा जा आंखौ फेजेननो हानायनि खुनु क्षमता गैया बे जाहैबाय आं बुंनाय नङा आंनि रायजो राजाफोरनि बुंनाय रायजो राजाफोरनि बे आंखौ सापर्ट होनायनि थाखायनो आङो देरहानाया खाथां बेनो लाबोनो मानसिखौथ' लेंनानै बुद्रुनानै लाबोनो हायाना मालाय गावसोर फैखायो मोजां मोननानै गोदोनिफ्राय जिहेथु बिसोरो जोंनो आवगायावनो खामानि मावफाबाय थाग्राखा बिसोरो आंजोंनो नाथाय आंहा दुखुनांथाव बाथ्रा बेनो आङो खेबसेल' एम जानायखाय रायजोनि समस्याफोरखौ आं मावजोबनो हायाखै सेकेन्ड टाइम एम जाबावनोब्ला हयथ' आं गोबां रायजो राजाफोरनि रायजोनि समस्याफोरखौ आङो सुफुंनो हागौमोन होननानै आंहा बिसास दंमोन नाथाय सेकेन्ड टाइम एम जायैयाव आङो हायाखै बे सैथो जानायमोनबा दिनैहाय आरो आङो बे बनरगावआव सासेबो उल्था थानाय नङामोन आंजों फैजोबगौमोन दा दुखुनांथाव सरकारखौ जों दानो हायाखिसै थेवब्लाबो बिथांमोना दिनैहाय आंखौ गोसो सिंनिफ्राय मोजां मोननानै दिनै आंजों फैदों नुजाफैदों आंबो बरायनानै लादों आरो बिथांमोना आंनि जानानै थैथां खामानि मावनो होननानै बिथांमोना ओंखारबोखाबाय आरोबाव खुनु फासयनायनि खोथा गैया देरहानायाबो 100%खा टिकेटनि खेथ्रआव माबायदि टिकेटखौथ' खुनु रायलायनांगौ गैया टिकेटआ जाहैबाय बेयाव आंहा आंनि एगेन्सै रावबो बिजेपिनि टिकेट बिग्रा गैया गासिबो मण्डलनिफ्राय आरम्भ लानानै आठथा मर्चानि जायनाखि लिडार्सफोर दं वार्कारफोर बिथांमोना आंनि जानानै अलरेडि टिकेटखौ डिमान्ड खालामखाबाय आरो मोननाया खाथां बियो आं बुंनाय नङा जोंनि मण्डलनि लिडारफोर बुंनाय हाइ कमान्डनिफ्राय आंखौ निर्देश हरनाय बे हिसाबै आं दिनैहाय टिकेट मोननायखायनो मानसिफोरखौ जयेन खालामगासिनो दं এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ ডিএমএলটি লেবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ইচিজি টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰাৰ বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेन्टेल हाइजिनिस्ट इमार्जेन्सी टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।